हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। जे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर आं दायो मोनसे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावनो आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेला मा आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजोंहाय जों नुनो मोनगोन आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेखौ मिथिजोबनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गलि जोब्बाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नुनो मोनदों रबि नार्जारी अफिशियेल इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ रबि नार्जारी बिथांनिनो थैसाम 2 आबुं सावथुननिनो खामोन दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ गोबां मानसिफोरानो अनसायदों आरो नायदोंआनो दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा नायदों बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ मिन्थिखागोन। ओमफ्राय लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि बे गलि जोब्बाय अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रबि नार्जारी अफिशियेल इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव गाहाय सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों गोबाङानो सिनायखायो आरो गोबाङानो मिन्थिखायोआनो दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे गलि जोब्बाय अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन सोमखोर दैमारी बिथांजोंनो लोगोसे ईसा बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स आरो टिउनखौ होदोंमोन बिथां कुलेन बसुमतारीआ दे लोगोफोर। केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां लेसन रामी बिथाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दानि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर। जाहाथे लोगोफोर आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनाय नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर।